प्रसेसन रेलैखौ दैदेननाय आरो दिनै मेलखौ एंकार खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि दिनै बे सुबुं गमायाव नोंथांमोनखौ दान्दिसे समावनो गावनि मेहेरगोनां बिबुंथिखौ लाखिगोन। प्रमोद बर' आबसुनि आफादगिरि एनडिएबिनि आफादगिरि गोविंद बसुमतारी सर, यूपीपीएलनि आफादगिरि राज्यसभानि एक्स एमपी बिथां उर्खाव ब्रह्म सर, आबसुनि दैदेनगिरि नोंथांमोन, एनडिएबि प्रोग्रेसिभनि दैदेनगिरि नोंथांमोन, एनडिएफआरनि गाहाय नेहाथारि बि अनजालु, पीजीएबीएमनि कन्वेनर नोंथांमोन, लोगोसे आबादारि आफादनि चीफ कन्वेनर बिथां नेरखां खाख्लारि, भारत बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथां जरसाङाव थानाय गेदेमा नोंथांमोन आरो दिनै बे बुब्लियाव बाक्सा, उदालगुरि, सनितपुर, बिश्वनाथ जिल्लानि बेहाय सफैनो हानाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो आं पीजीएबीएमनि जानानै नोंथांमोनखौ खर' गंलायनानै आथिं हमनानै आंनि खुलुमनायखौ आङो जासिग्रोबाय। लोगोसे मोनफ्रोमनि नखरफोरखौबो बिथांमोननि परिबारफोरखौबो आं गावनि खर' गंलायनायखौ बिथांमोननि आथिङाव खर'खौ फोनांनानै होबाय। दिनै आं नोंथांमोनखौ धन्यबाद जनायो, साबायखर जनायो। दिनै हाजार हाजार रायजो राजाफोरा बड'लेण्डनि मोनसे सिमां नुनानै बड'लेण्डखौ जाफुंनांगौ होननानै नोंथांमोना दिनैनि गावनिसिम बेसेन गोनां समखौ दोनथ'नानै जायै लोङै नोंथांमोना नलबारि फोथाराव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पार्कनिफ्राय थाबायनानै फिल्डसिम नोंथांमोना सफैदों, ज' जाफैदों। मा रादाब दं, मा रादाब दङ, भारत सरकारजों जों मा बुंनो नागिरदों आरो मा जाहोननि थाखाय जों ज' जाफैदों। दिनै बाथ्राया थोंजोङैनो जोंनो हादोर नांगौ। बर'नि मोनसे पेन्डिं डिमान्ड, भारत सरकारनि रेजिस्टाराव गोग्लैसानाय मोनसे पेन्डिं डिमान्ड, बे डिमान्डखौ थाबनो जाफुंहोनांगौ। नोंथांमोनखौ लानानै, नोंथांमोननि जानानै जों दिनै नलबारि उदालगुरिनि फोथाराव दिनै भारत सरकारनिसिम, मोदी सरकारनिसिम जोंनि राजा मेसेजखौ जों हरनो सानदों। बर'फोरा जिराया, माब्लाबाबो जों जिरायनो थाया। दासान इलेक्शनाव जों जेनबायबा, इलेक्शनाव जों सासेबो एमपि हरनो हायाखैबा जों जेननानै थादों, नाथाय जों जयसो जादों। दिनै बर'फोरा मोनसे अलखद समनि पिरियडआव थांबाय थादों। बे समानो जाबाय दिनै बर'फोरखौ फुंनिफ्रायनो कच खालामनो नागिरदों। षड़यन्त्रनि गेजेरजों जोंखौ मोनसे हाबाफारियाव फेलें खालामनो नाजादों। जोंनि थांखियाव मोनासना होनो बिथांमोना लुगैयाखै। दिनै जोङो गोहोखौ गोरा खालामनांगोन। दिनै जोङो ज' जानानै माथो होनांगोन। That we want a separate state which is named as a Bodoland, and without Bodoland we want rest until our last drop of blood we will give for our motherland. जों गावनि थबसे थैखौ जोङो बड'लेण्ड जाफुंनो थाखाय जों होगोन। बे जोङो मोनसे सत बांसा दंखायो। बेनि थाखाय जों जिरायनो थायाखै। रायजो राजाखौ जों लेंदोंबाबो नोंथांमोना दिनै सानदुङै अखायै नेवसिनानै नोंथांमोना ज' जाफैयो। बेखौ एनेबागा सरकारनिसिम मा गिदिर मेसेज थांबावगोन। दिनै जोंनि गेजेराव
सेन्सआव दाबो जोंखौ पलिटिकल डायलगाव आराम्भ खालामाखै जों खावलायखौ जों बारे बारे दाखालि चिराङाव जों सुबुंखौ मा खालामबाय नोंसोर बादिनो चिरां आरो क'क्राझार जिल्लानि रायजो राजा हाजार हाजार रायजो राजाफ्रा ओंखारनानै बेखौनो बुंहैदों कि जों दासिमबो बर'लेण्डनि थाखाय जों दङ जोङो जेनाखै जों पिछुवायाखै दिनै लामाया बारा गोलाव गैला रायजो राजाफोर दिनै जों भारतनि माहौलखौ नायोबा भारतनि जिथु जोंना एडमिनिस्ट्रेसननि जे जों किसुमान बाथ्राखौ जों मिथियोबा जोंनि लामाया बारा गोलाव गैला जों सानजों थाबैनो जों मोनसिगोन मानो होनबा दाखालि मोदी सरकारा बीजेपी सरकारा एनडीए सरकारा जेएनकेखौ मोनसे रायजो थाजासेनि उनावबो बिथांमोना बे रायजोखौ थुब्ला सिफायनानै मोननै केन्द्र शासित रायजो खालामना होदों मोनसे पार्टखौ लादाख हिसाबै होदों मोनसे पार्टखौ जम्मू काश्मीर हिसाबै इउनियन टेरिटरि होदों बिथांमोना आर्टिकल 370 जे मोनसे बिशेष अधिकारफोरा दोनदोंमोन बे बिशेष अधिकारखौ बोखारनानै बिथांमोनखौ होनाय जादों थांनाय बाराव 2017 नि जे सरकारा गावसिनि मोनसे मेजरिटि गैयामोन राज्य सभायाव आरो लोगोसे गावनि हिसाबै बीजेपीआबो लकसभायाव इसिबां गोहो गैयामोन नाथाय देग्लाय दिनै बिथांमोना जुदि बुथुमनानै 452 सीटआव बिथांमोना 350 टिके बारा दङ बिथांमोना मा खालामनो हाया मा खालामनो हायो दिनै हरसेनि गेजेरावबो दानो दिल्लीनिफ्रायनो मोदीया एनाउन्स खालामबानो कि बर'लेण्डखौ नोंथांमोननो होनाय जाबाय बेखौ खालामनो हायो बिथांमोना हायो दिनै रावखौबो आसाम सरकार जा जिखुनु आसामाव सरकारा जा बिथांमोननि खोन्थाखौ लायाबासो बिथांमोना रायजोखौ ओरैनो होनो हायो नाथाय जोंनि गेजेराव जों खौसेथि थानांगोन दिनै मोनबा संगठनानो खौसेथि जानानै जाबाल' जाया दिनै खौसेथि जानांगोन गोबां संगठन जोंनि बर'नि गेजेराव दङ बिथांमोना बे नांगौ बिथांमोनाबो जे रायजो राजाजों दङ बे बाथ्राखौ बिथांमोनाबो रोखा फोरमायनांगोन थोंजों भाबै फोरमायनांगोन दिनै जों गावसोरनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन दिनै एनडिए प्रग्रेसिभनिबो दुखुनांथाव बाथ्रा ओरैनो खावथाम गावनानै दंमोन दिनै मोनसे गावस्रा बावबाय गावसोरनि जाहोनखौ जों बारा मोजां मिथिया नाथाय बेल' बिथांमोननि मोनसे काउन्सिलनि मिटिङाव गबिन्द बसुमतारी सारखौ आफादगिरि होदोंमोन सिगांनि बारग' आफादगिरिखौ बोसोनगिरि होदोंमोन बिथाङा बेखौ हयज' खालामनो हायासै हन्माननि बाथ्रा लाबाय होननानै जों खोनानो मोन्दों हन्माननि बाथ्रा लाबाय 10 बोसोर बिथाङा आफादगिरि जादोंमोन थांनानै थादों नाथाय देग्लाय बिथांमोननि काउन्सिला बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बिथांमोननि काउन्सिल मेम्बारा बिथांखौ बासियाबासो गबिन्द बसुमतारी सारखौ खालामबाय बेनि थाखायनो बिथाङा खुद्रिनानै आं जुदि निजे सासे फाउन्डार मेम्बार आं मानो थाबावगोन एडभाइजार आंनि थाखाय समायना पस्ट नङा दिनै बेमारा एनडिए प्रग्रेसिभल' जानानै थायासै जोंनि एक्सन कमिटियावबो लोरबां अबस्थाखौ जों नुनो मोन्दों जोंनि कनभेनार थानाय जोंहा गुबुन हारि माहारिजों दाजानाय संगठनजों दाजानाय जोंनि एक्सन कमिटिया जोङो गुबुन हारि माहारिखौ जोङो लाफानानै बेनि थाखाय जों सोमावसारबाय थादों संगठनखौ जों बेनि थाखाय जों लांबाय थादों कि बिथांमोनाबो जे बर'लेण्ड होनायाव बर'लेण्ड मोननायाव हादोरखौ सरकारा होनायाव बिथांमोना गुबुन हारि जानानै जोंबो थागोन हादोराव नोंथांमोननि जेंनाया जोंनि जेंना बेखौ बुंनो थाखाय जों बिथांमोनखौ लानानै सोलिबाय थादों जोंनि कनभेनारफोरखौ दिनै थाइसे नङा थाइनै नङा लाख थाखा गारि होगोन जों फैदो जों जानानै एक्सन कमिटि खामानि मावथों होननानै बिथांमोना दिनै जोंनि एक्सन कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ बायनो नागिरदों इतिमধ্যে सासे सानैया बायजाबाय जुदि बिथांमोना गोदान गारि खारियोबा नोंथांमोना साननैसोनि उनाव नुगोन बिथांमोना थाखाजों बायजाबाय गारिजों बायजाबाय दिनै बे हादोराव जेराव 10,000 सुबुङा गावनि जिउखौ बावबाय जि बिमाया गावनि गथ'खौ खोमानायनि थाखाय गावनि गोरबोनि जे मोदैया दासिमबो हुगारजायाखै गाबनाया दासिमबो गाबगायाखै दिनै बिथांमोना मोनसे गावनि व्यक्तिगत फिसा मोनसे स्वार्थ थाखानि स्वार्थ
राजनीतिनि मोनसे सार्थ गादियाव बेफोरनो थाखाय बिथांमोना बर' जातिखौ सेदेर बेदेर खालामनाय थाखाय बारा खालामबाय थानाय थाखाय जों नुनो मोनदों रायजो राजानिखौ होबथानांगोन सोंखारिनांगोन रायजो राजाफ्रा होनांगोन रायजो राजाफ्रा बिसारखौ होनांगोन बिथांमोना सत्य लामाजों थांदों दा जों जे लुगैनाय खौसेथिनि लामाजों जों लुगैदों दिनै जि मावदों जि मावाखै open picture, open video, जिबाबो नोंथांमोना नायनो हागोन जिबायदि नोंथांमोना सोंनो हागोन बेनि थाखाय दिनै जों मिथिगौ दिनै भारत सरकारा जम्मु काश्मीरखौ मोननै इउनियन टेरिटरि गावस्रां होनायनि उनाव नागालेण्डनि समस्याखौबो समाधान खालामनो थांगासिनो दङ बेनि उनावनो दिनै बर'नि जेंनायाबो लाइनआव दङ भारत सरकारनि टप एजेन्डायाव दं होननानै जों मिथिदों बे समाव दिनै किसुमान सरकारनि गुबुन हारिनि गावनि मोनसे षड्यन्त्रनि किसुमान संगठनफोरा जोंखौ थुब्ला थुब्लि गावस्रा होनानै जोंनि जे दाबि दवाखौ जाफुंहोनायाव बादा होनो नागिरदों रायजो राजाफोर इ उत्तरखौ इ फिनखौ नोंथांमोना एनालाइज खालामनानै नोंथांमोना साननानै नाय आरो इनि प्रत्युत्तरखौ नोंथांमोनासो होनांगोन दिनै आं बारा गोलावखौ बुंनो सानाखै बोथोराबो बारा मोजां नोंहा आं गसंनि समाव प्रार्थना खालामो फुजा खालामो जि बोथोरा बेबायदिनो थाथों अखा दा फैथों बे रायजो राजाया गोथार गोसोनि गेजेरजों न'आव थांफिननो हाथों नाथाय दिनै जों खौसेथिखौ जों लुगैदों खौसेथिया जानांगौ खौसेथिया थाबाय थानांगौ आरो इ खौसेथिखौ नुबासो दिनै सरकारा दिनै गुबुन हारिया जोंनि गोहोखौ जोंनि गोग्गोमखौ नुनानै बिथांमोना बाध्यता जोंनो जोंनि जे मोननाय जायगा मोनथाय बे मोनथायखौ होनो थाखाय बाध्य जागोन दा जोबथारनायाव दिनै आङो खेबसेबाव रायजो राजानिसिम आंनि मोजां मोननाय अननाय आरो खुलुमनायखौ आं होबाय समखौ बारा गोलाव जोङो समा बारा गोलाव गैला दिनै उननि बिबुंथि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव फोरमायलांगोन आरो बेखौनो बुंनानै आं मोननै स्ल'गान होनानै आं गावनि बिबुंथिखौ आंनि सोरनाव फोजोबनो नागिरदों जय बड'लेण्ड जय बड'लेण्ड